हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै लिंसार एक्टरा माबा जामारदों नामा सानदों जानांगौ। लोगोफोर बैफोर गासिबो लिंसार एक्टरनि फैनो गोनां सावथुन आरो मिउजिक भिडिअनि शुटिंनि जोबसो गासैबो। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। नोंथांमोननो आं दा शुटिंनि माखासे क्लिपफोरखौ देखायगोन। Finish. Sampai. Tatus nanti sih. Tolak 15 minutes dulu. Gila. Subscribe. Bye guys. Please subscribe. ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' शुटिंनि बे भिडिअ क्लिपखौ नुखाबायानो। ओमफ्राय बे मिउजिक भिडिअ ना मुभि जागोन बेखौ मोजाङै डिटेल्स मोनथ'वाखै लोगोफोर। जिखुनु जों बेखौहाय आर सानजारां एन्टारटेनमेन्ट यूट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर लिंसार एक्टरनि 2023 फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोराव दङ जांख्रिथायनि थैसोम आरो मोसा। नोंथांमोना बे मुभिफोरखौ नायनो थाखाय बेसेबां एक्साइटेड जानानै दं दानिफ्रायनो कमेन्टआव बेखौबो खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो। ओमफ्राय लोगोफोर लिंसार एक्टरा सोरनि फेभरेट कमेन्टआव बेखौबो खोन्थाहरनाय थाबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो बड' सेलिब्रिटिसफोरनि लाइफस्टाइलनि बागै मिथिनो आरो गोदान मिउजिक भिडिअ आरो मुभिसनि आपडेट मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।